बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा साननैनि हाबाफारि लानानै सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 40थि थैनाय लोगोसे 30थि थैनाय गोसोखां सान फालिनाय बे हाबाफारिया दिनैनिफ्राय गाबोनसिम साननैनि हाबाफारि लानानै फालिजागासिनो दङ। बेवहाय गासै गोबां फरायसालिफ्रा बाहागो लाफैदों। आसामनि सिङाव थानाय बर' फरायसाफोर थानाय सोलोंसालिमाफोरनिफ्राय आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। थुनलाइयारि बाथ्रा दान्थेनाय हारिमु बायदि बादायलायनाय हाबाफारि बेवहाय लानाय जादों। लकेश्वर ब्रह्मआ बर' हारिनि सासे गेदेमा सुबुंमोन। बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि जादोंमोन, मिरु बर' थुनलाइ आफादनि। लोगोसे बिथाङा गुवाहाटियाव रेलवे बिफानाव साख्रि मावनाय समावनो बिथांमोना सानदोंमोन बै समाव बिजनियाव सोलोंसालिमा गैया, गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालि गैया। बेनिखायनो बिथांमोना सानदोंमोन जे बिजनियाव गंसे गोजौ सोलोंसालि नांगोन, जेराव जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि इयुन जोलैया फरायनांगोन, बेवहाय कलेज थाथारनांगोन। बेखायनो बेखौ साननानै बिथांमोना रेलवेनि साख्रिखौ गारनानै फैनानै सानजारां लकेश्वर ब्रह्मजों लोगोसे बिरेन्द्र गिरि बसुमतारी बिथांमोना सानजेननानै बिजनि ओनसोलाव माखासे सानसुमैफोरखौ लाफानानै बे बिजनि कलेजखौ गायसंनाय जादोंमोन। बेहाय बिजनि कलेज गायसंनाया 1969 मायथाइयाव गायसंनाय जादों। बेबो फैयै फैयै दिनै 50 बोसोर बारफैबाय। बे गोलाव सम जाफैबाय बिजनि सोलोंसालिमाया। दा सानजारां लकेश्वर ब्रह्मआ बे एफा गिदिर खामानिखौ मावनायनि थाखाय बेखौ जोङो मान होनांगोन। खारन बै समाव जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बे सोलोंसालिमाखौ गायसंदों। जोंनि गेदेरफोर खोन्थानाय बायदियै बिथांमोना साख्रि गारनानै फैनायनि उनाव बिजनि ओनसोलनि गोबां माहाजोनफोरनि न'खराव बा बर' गामि गामि माइ माइरं फैसा खांनानै बे सोलोंसालिमाखौ जागायदोंमोन 1969 मायथाइयाव। दा बेयो दिनैहाय बिथांमोन सानजेननानै गायसंजेननायनि थाखायसो जोंबो बे फरायसालियाव फरायनो खाबु मोनदों। दिनैहाय जों बिजनि ओनसोलनिफ्राय गोबां फरायसाया गावनि केरियारखौ मोननो हादों बे सोलोंसालिमायाव फरायनानै। गोबां ACS अफिसार जानो हादों, गोबाङा बिनिफ्रायनो अफिसार जानाय गोबां दङ, गोबां फोरोंगिरिफोर दङ। बुंनो थाङोब्ला बिजनियाव जेसेबां फोरोंगिरिफोर दङ बांसिनानो बे फरायसालियाव सोलोंसालिमायाव फरायलांनाय। बेखायनो बेवहाय लकेश्वर ब्रह्ममोननि जि बिहोमा बर' हारियाव आरो बिजनि ओनसोलाव, आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै लोगोसे बर' थुनलाइनि लिरगिरि महरैबो बिथाङा बर' हारिनि गेजेराव मोनथिजायो। बेखायनो बिथांमोननि जि बिहोमा बर' हारियाव बा बिजनि ओनसोलाव, बेखौ अरायबो जोंनि इयुन जोलैफोरनो, फैबाय थानाय लाइमोनफोरनो जोङो जुग जुग बिनि जिउ सान्थौ आरो हाबा मावलांनाय बिहोमा, बिनि सायाव जोङो फोरमायनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा। जोङो मोनबोदों सिगां समाव बे सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सानखौ ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फरायसाफोर बिथांमोनखौ लानानैल' खुंनाय जायोमोन। नाथाय 2005 मायथाइनिफ्राय बेखौ एसे गुवार लेभेलाव साननानै गुबुन गुबुन कलेजनि बर' स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्सन खालामनो मोननाय बायदियै बा लोगो मोननो खाबु जानाय बायदियै आरो जोंनि गियानफोरखौ, नलेजफोरखौ शेयार खालामनो मोननायनि थाखाय बेखौ एसे गुवार लेभेलाव साननानै बे इन्टार कलेज हाबाफारिखौ लाबोनाय जादों गोलाव सम 2005 मायथाइनिफ्राय दिनैसिम। दा बेखौ बिनि गेजेरजों गोबां बर' फरायसाफ्रा मुलाम्फा जादों जों बुंनो नांगोन। मानोना बेवहाय बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो गोबाङा गावनि लेभेलाव थांनो हादों, गोबां बाथ्रा दान्थेनायाव बाहागो लाग्रा ओंखारदों, थुनलाइ बिथिङावबो गोबांथार थुनलाइगिरि बिनिफ्राय जोनोम जादों। जोङो बे सोलोंसालिमायाव बा बे बर' थुनलाइयारि आफादनि हाबाफारियाव बाहागो लानानैनो लोगोसे बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि दिहुनजानाय मोखां लाइसि आलारि मोखां लाइसियाव खन्थाइ, सुंद' सल' बायदि लिरबिदां लिरनानैनो दिनै साहित्य एकाडेमि मोनहैनो हानाय सोरजिनो हादों। दा बेनिखायनो बे इन्टार कलेज हाबाफारि खुंनाया जेबो फेलें थांगाराखै। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा गोबां गियान मोननो हादों होननानै जों सानो। बेनिखायनो बे हाबाफारिखौ इयुनावबो खुंलांबाय थानांगोन। बिजनि सोलोंसालिमायाव गोजामा गलांगोन, गोदान फैगोन, बिथांमोनाबो जाहाथे इयुनसिम खुंलांबाय थायो बे इन्टार कलेज हाबाफारिखौ जोङो खावलायदों। आरो इयुनाव आरो साबसिननिफ्राय हामसिन खुंलांनो नाजागोन। जोङो दिनैहाय बे हाबाफारिया जोंनो गोबांथार बिहोमा होबाय। जिहेथु बेवहाय जोंनि फरायसाफ्रा बिनिफ्रायनो लिडारशिप कुवालिटिखौबो लालांनो हादों। जोङो हाबाफारिखौ बोरै सामलायो,
आलासिफोरखौ बोरै इनभाइट खालामो, बहा जोङो सर्स नागिरनानै मोनो, बेफोर गासैबो गियानफोरखौ बे हाबाफारिनि गेजेरजों मोनदों होननानै जोङो सानो। देग्लाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनिबो हाबाफारि लाफानाय जादों। 31 आगस्टआव बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआबो देग्लाय सनाथि बोसोर जाफैबाय। बेनिखायनो सनाथि मायथाइ फालिथाय बेखौ मैया सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाबाय। दा बेवहाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसु आरो बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफाद जेबो फाराग लायालाबासिनो गासै बिजनि सोलोंसालिमानि बर' फरायसाफ्रा खौसे जानानै बे हाबाफारिफोरखौ लाबोनाय जादों आरो जोङो आसा खालामो इयुनावबो बे खौसेथिया थांबाय थानांगोन आरो बे खौसेथिनि थाखायनो बा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय गोसोखां सान फालिनायनि थाखायनो जोंनि खौसेथिया थाबोदों आरो इयुनावबो थानांगोन। बे बिजनि सोलोंसालिमायाव जायखिजाया जोंनि हारिनि जि गावस्रालायनाय बेयो जेब्लायबो जायगा मोनबोआखै। गोबां कलेजाव नुबोयो, गोबां फरायसाफ्रानो बिजनि सोलोंसालिमानि बिसायख'थियाव गावस्रा गावस्रि जानानै बर' केन्डिडेटफ्रा जेनजोबनो गोनां जायो। बेफोर थासारिफोरखौबो जों नुबोदों। नाथाय जोंनियाव बिजनि सोलोंसालिमायाव बे थासारिखौ बिजनि कलेजाव फरायनाय बर' स्टुडेन्टफ्रा बेखौ लायहोबोआखै। अरायबो खौसे थानानै जोङो जेब्लायबो मोनफ्रोमबो इलेक्सनाव देरहाबोदों आरो जोंनि एलायन्सफ्रा देरहाबोदों। बेनिखायनो बे जि खौसेथि बेयो इयुनावबो थालांबाय थागोन। आरो मोनसे हाबाफारिखौ देग्लाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि नाजानायाव जे बिजनि सोलोंसालिमानि सिङाव मुंख्लं खाम्फा दङमोन बेखौबो रिपेयारिं खालामनानै बिजनि सोलोंसालिमानि फरायसाफ्रानो खस्थ' खालामनानै जोंनि फोरोंगिरिफोरनाव, जोंनि सानसुमैफोरनाव, जोंनि अवेल उइजारफोरनिफ्राय एफा अनसुंथाइ बिलाइनायनि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाखौ रिपेयारिं खालामनो लादों। सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेयो जोंनि थाखाय खौसेथिनि नेरसोन आरो जोंनि मुंख्लंफोरखौ बर' हारिनि थाखाय गेरेमसा हारि दानो जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बड'लेण्डनि थाखाय जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जे बिजनि सोलोंसालिमायाव मान होयो बिनि मोनसे बिदिन्थि। 1996 मायथाइयाव गायसंजानाय मुंख्लं खाम्फा बेखौ 2024 मायथाइयाव रिपेयारिं खालामनानै गोदानै लुफिननो थाखाय थांगासिनो दङ। बेखायनो आङो खावलायबाय जोंनि बिजनि सोलोंसालिमायाव जायखिजाया बाहेरा सक्तिया, जायखिजाया गोहोआ जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरनि खौसेथिखौ सिफायनो हाया। बिनि थाखाय आथिखाल बिजनि कलेज दालाइ एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बेवहाय बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि, बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियननि साफ्रोमबो बिजाथिफोर, दैदेनगिरिफोर बयबो जाहाथे खौसे थागोन आरो रावनिबो जोंबो कमप्रमाइस खालामाजासे, खुनु बायास जायाजासे, सोरबा राजनितिजों फरायसा हान्जाया लोब्बा थायाजासे बा कमप्लिटलि लोब्बा थायाजासे जाहाथे जोङो खौसेथिखौ लाखिलांगोन खावलायबाय। आरो एबसुनि जि प्रिन्सिपाल आइडिय'लजि बेखौ लानानैनो बे बिजनि सोलोंसालिमायाव बर'नि दोरोङारि जोंनि राव, थुनलाइ, हारिमु गासैखौबो लाखिनानै जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनायाव सोलोंसालिमानि फरायसाफ्राबो बिबान लागोन। आङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय।